जों मानमानि सरकारिभाবে जोंबो घोषणा खालामजागोननि सालनो सावैनो चिनि मानि कक बर' सालनो जों बालायै दं जाबाय जों चिनि मानि कक बर'नो जों जेखिनिबान दंथुं जेखुनु जायगायाव दंथुं जों चिनि मानि कक बर'नो जों साना नांगौ दै माननानै नांगौ चिनि मानि ककनो जों कक बर'खौहाय सैनानै नांगौ कक बर' फरायनानै नांगौ कक बर' गोसाब सैनानै नांगौ खोनानानै नांगौ कक ब्र जों केरेंका थुमारो जों चिनि कक बर'खौहाय जों खालामनानै नांगौ गोबां सिनेमा हेकबा टकेर जों चिनि कक बर'खौहाय जों खालामनानै नांगौ जों चिनि कक बर'खौ गुजुब साखो खालामनानै abo ni ani jotorino di daito sini jotorino samu sini jengol daga nukha sini srayo naito kai sini di prasa rokni je cultural sini je kanmu jummu abasu kini boli sini daga nugui mano boli sini sing kon boro besamu sing knawi mano tei dukha ke omo hai ro kheno sing druk khe sini kok borokno sini mani kokno sing kusuk saka tisanani bagai sing masai to bagai ta pro tini nukha je o hostel ni sini samthai sini rakesh ni bisingti bo saksa ni loal jimabai tini o jaga je sini students ro porenai jing ro oro tongui teruk loi khairi mu bisingtui stage thakawat tisawai kok sanani stage o जों चिनि जिराय रखनो परफॉर्म खालामनानै मोसारिनानै गगलग सारिनानै अमहाय जे याप्रि सेजागमानि अब बेलायखेनो चिनि बागै सामु काहामनि जों वानसुबैमान जों दाबनो चिनि तिरफ्रा हासो स्पेशली चिनि तिरफ्रा साराव जों दा जों जेकुनु उत्सव অনুষ্ঠান পূজা যে সাপারং থাকাय চিনি কামি आमचायो जों तामुनो गोबां हेगजानाय मानिराव चालायै जों चाप्लायो मोसालायो फैयाबा चिनि दखानाव गुदुं साखाथि सेरानै सामुंखाय जों खालामनानै खुब कमनो नुजागौ या दिनै कक बरक सालनो रिक्साव दिनै अमहाय प्रग्राम जों खालामनानै चिनि चिराय रखनो बंनि पर्सनालिटी बं साकसाकनि न जे साकावति सानानै पर्सनल डेभलपमेन्ट जेटा जों दिनै अल प्रग्राम बिसिगि नुजागै दङ जों अमहाय चिनि लयखेम पान्डा चिनि तिप्रासर बिसिंग जों मा खालायनाय कारण परिस्थिति परिवेश एटमॉस्फेयर जों चिनि तिप्रासा आमचायो जों अमहायखेन मा खालायनाय जेटा सुस्थ परिवेश लाखै गुबनानै कारण जों लक्ष्मी पूजा दुर्गा पूजा सरस्वती पूजा अमहाय गोबां पूजा फैयो जों खालायो सेलिब्रेट खालायो थेबा आ पूजानि बिसिंखिबो जों चिनि तिप्रासारकनि थिनां हेके चिनि चिरायरकनि नटियै जों गोबां पान्डा खालायनांगौ थेबा जों खालायनानै नुजागिया तामुनु क्लाब रगो एगो स्कुल रगो हायनो उमदे हे बक्स फटो तामै जों मोसालायनो रगो आमुबाय चिनि तिप्रासा दफा गुजुब साका काया बनि बागै जों आं स्पेशली हामबाय मारियो चिनि काकु राकेशनो ते अ जागा चिनि जे फाइ मादारफोरा चिनि गार्जेन फरायनाय जिखुनु अग्लुकखौ कयनानै बुथुमो जों जुदि कुनु एलजियु क्लाब फैयोबा स्कुल होबा कुनु प्रग्राम होय चिनि जिरायरकनो जों बोसोरगांगो आगुबैलांनानै अमहाय प्रग्राम जों मा खालायनो जों आजागा लाम हामियाव रमै चिनि थाइजानाय मानिसावै जों सुदु आजागा मोसालायका दंथलायका नगद थांखा तेसा आमदे हेकेना बिसिग्रुम पूजा पर्व किपिलि फेका अमहायकेना अफ प्रेक्टिस
अजे जों खालायनाय दंमोन अबस्थिनि बागै बेलायफिनो थाया 10-15 বছর सिगां जेब्लाबो फरायनो नांगौनि आफोरखौ जों गाहामखे फरायनानै यावनो जों दिनै जरानो गाहामखे इउज थायो ठीक मतेखे लामाखै जरानो खालामनानै बागै दिनै जे त्रिपुरा स्टेबल दिनै त्रिपुरा सरकारि जारा अफिसार दङ डक्टर दङ इन्जिनियार दङ टीचार दङ अबजतनो बर'नि जानि चालकनि सिस्टेम बाय आं अजरानो आं बुंथिखि इउज खालामनानै अजरानो आं गियान खालामनानै आ जरानो जों इउज खालामनानै जों जरानो खावैना मायाखौ ओमफ्राय जों गियाननि बिरनाय दङ हेके हिमनाय सुरायराव सिनि सुरायराव माबा सुनाय सिनि अक्राराव गार्जेनाव जोंनि जिब माबा सुनाय बेसादफोरनि दंनि बागै ओमफ्राय दिनै अक्राव साल नथि दिनै अजागा मालायनानै नरक बाय बेलेगेनो काक्सारमान